नै बहा अरावहाय गारा जानानै फिथा सावगासिनो दं दे आदै दा बे ख्रिस्टमासनि मुङाव मा जानाय लोंनाय बानायगासिनो दं दायो जोङो गिर्जा न' नेनायाव मा मोसौ खर' जानो नागिरदों बेजों लोगोसे फिथाबो सावदों फिथा सावग्राफ्रा हनै नायदो फिथा सावगासिनो दं ओरैहाय नै बहा अरावहाय गारा जानानै फिथा सावगासिनो दं हरै बोराय गागि साफोर ज' रायलायदों आरो ज' रायलायदों आरो ओरैहाय मोसौ खर' खाजि एवगासिनो दङ खाजि एवगासिनो दङ अने खाजि एवगासिनो दं बहाय आरो हरै मोनसेबाव फिथा सावगासिनो दङ उखुन्दैजों नुलाले आरो हरै फारसेथिंहाय गिर्जा न'आव मोसागासिनो दङ नै बहाय मोसागासिनो दङ नोंथांमोना नायनो हागोन जोंनि ख्रिस्टमास फालिनायखौ मोसानायखौ आरो बे जिसु जोनोमनि निजोम गुसु हरावहाय जोंबो असायगासिनो दङ नै दिनै सासे गागि मानसिबो दंथारो ओरैबो नायदो बिसोरो जोंनि मण्डलिनि गागि साफोर आरोखि मोनायावहाय बिदिनो ज' खाजि जादों फिथा सावदों मोसौ खाजि जागोन बेनो आरोखि जिसु जोनोमनि नै बेदर मोन्दोंना मोनाखै सोंहरलायथारदों सासे बेदरा मोन्दोंना मोनाखै दे बेयाव बेदर एवगासिनो दं बेयाव बेदर मोसौ खर' बेनोसै लोगोफोर जिसु जोनोमनि खाजि जानाय अब्ला माथोबाव थुदो मोसानायसिम थुदो Say